Hi friends, गिबियावनो ब्रह्म जब इनभार्सिटिनि गासिबो बरायनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान साख्रिनि खौरां लानानै फैदों लोगोफोर। बे साख्रियानो जाहैबाय ONGC नि सिङाव माखासे भेकेन्सिफोर ओंखारदों। डिपार्टमेन्टआ जाहैबाय ONGC अर्थात अइल एन्ड नेचुरेल गेस कर्परेसन लिमिटेडनि सिङाव माखासे भेकेन्सिफोर ओंखारदों लोगोफोर। टटेल भेकेन्सिया दङ 922 टा भेकेन्सि। फैजोङाबा गोबाव खालामाजासे बिनि जि अफिसियेल वेबसाइट बेयाव थोंजों थांनानै नायहैनि जोङो बेसेबां भेकेन्सि दंमारो। नैबेनो जाहैबाय जोंनिया अइल एन्ड नेचुरेल गेस कर्परेसन लिमिटेडनि सिङाव टटेल 922 टा भेकेन्सि ओंखारदों लोगोफोर। टटेल 922 आरो बेनि जि अनलाइन प्रसेस बेयो जागायबायानो लोगोफोर जोंना। बेनि जि एप्लाइनि अनलाइन प्रसेस बेयो जागायबाय होननानै बुंदों लोगोफोर। आरो बेनि जि लास्ट डेट बे जागोन 28 मे 2022 आव। टटेल भेकेन्सिया दङ लोगोफोर अल अभार इन्डियायावनो 922 आरो बे इन्डियानि बबे स्टेटआव दङ बेखौ नोंथांमोननो खोन्थानि आङो। नैयाव खादो लोगोफोर इन्डियानि आसामाव दङ 164 प्लास 20 मा दङ बेयाव एक्स सार्भिसमेननि रिजार्भेसन कड मा होनो पस्ट दङ। बेजों टटेल 186 टा भेकेन्सि जागोन लोगोफोर। बेनि उनाव दङ आगरतला दङ 66, देहरादुनाव दङ 20, दिल्लीयाव दङ 10, मुम्बाइआव दङ 268, गवायाव 04, गुजरातआव 318, जधपुराव 6 टा, चेन्नाइआव 38, कलकातायाव 10 टा, ओमफ्राय बोकारोआव दङ 23। टटेल 922 टा भेकेन्सि दं लोगोफोर। टटेल 922 टा भेकेन्सि। फैजोङोबा बेनि जि एडभार्टाइजमेन्ट बेखौ थोंजों थांनानै नायहैनि जोङो। मानोना जोङो गुबुन स्टेटफोरनिखौथ' नायला, जोंना आसामनि हिसाबै आसामाव बेसेबां दंमारो मा पस्ट दङ बे गासै बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो खिथालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। अब्लानो गासै बाथ्राफोरखौ क्लियारै मोन्थिनो हागोन। आरो सोरबा आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। बेफोरबायदि गोदान साख्रिनि खौरां इनफरमेटिभ भिडिअसफोर मोनबाय थानो थाखाय नैयाव खादो लोगोफोर। जोंनि जि अनलाइन जि साबमिसन एप्लिकेसननि बियो स्टार्ट जाबाय होनना बुंदों लोगोफोरनि 7 मे 2022 निफ्राय जागायनानै बियो 28 मे 2022 जागोन। जों बेनि जि एडभार्टाइजमेन्ट बेखौ डाउनलड खालामनानै नायनि बेयाव बेसेबां आसामनि थाखाय बेसेबां पस्ट दङ आरो बेयो डाइरेक्ट एडभार्टाइजमेन्टआव थांनानै नायनोसै जों लोगोफोर। नैबेनो लोगोफोर जोंना एडभार्टाइजमेन्टआ डाउनलड जाबायानो। जों गोबाव खालामाजासे आसामाव थोंजों थांनानै नायनोसै आसामाव बेसेबां भेकेन्सि दंमारो, आसामाव बबे जायगानियाव बेनि साख्रिया जागोन बेखौ जों थोंजोङै थांनानै आसामनिखौ नायनो जोङो, गुबुन स्टेटफोरनिखौ नायला जोङो, नङा होमबा? जों आसामनि जिहेतु रेसिडेन्स हिसाबै आसामनिखौ नायनोसै। नैयाव होदो लोगोफोर ONGC वार्क सेन्टार इन आसाम। आसामाव बबे जायगायाव बेनि वार्क सेन्टारा दङ। नैयाव दङ नाजिरा, शिबसागर, जरहाट एन्ड सिलचर होनना बुंदों। बे गासै 4 जिल्लायाव दङ लोगोफोर जोंनि जि वार्क सेन्टार बेयो। टटेल जोंना नैयाव होखादो लोगोफोर। टटेल जोंना दङ 164 भेकेन्सि लोगोसे एक्स सार्भिसमेननि थाखाय 22 टा भेकेन्सि। होमबा जोंना बेसे जायो 186 टा भेकेन्सि दङ लोगोफोर। टटेल 186 टा भेकेन्सि आसामाव। आरो बेनिनो मा पस्ट दङ आसामाव बेखौ नोंथांमोना फारि खोन्थालांदों लोगोफोर। नैयाव दङ पस्टनि मुङा जाहैबाय जोंनिया जुनियर साइन्टिफिक एसिस्टेन्ट। बेयाव दङ टटेल जोंना भेकेन्सिया दङ मोनसे। जुनियर इन्जिनियारिं एसिस्टेन्ट प्रडाक्सन ड्रिलिं बेयाव दङ 2 भेकेन्सि। बे जुनियर इन्जिनियारिं एसिस्टेन्ट सिभिल बेयाव दङ 1 भेकेन्सि। जुनियर इन्जिनियारिं एसिस्टेन्ट इलेक्ट्रिकेल बेयाव दङ 9 टा भेकेन्सि लोगोफोर। बेनियाव दङ जुनियर इन्जिनियारिं एसिस्टेन्ट इन्सट्रुमेन्टेसन बेयाव दङ 4 भेकेन्सि लोगोफोर। जुनियर इन्जिनियारिं एसिस्टेन्ट मेकानिकेल बेयाव दङ 22 टा भेकेन्सि लोगोफोर। बेनाव दङ जुनियर इन्जिनियारिं एसिस्टेन्ट बयलाराव दङ गासै 6 टा। जुनियर इन्जिनियारिं एसिस्टेन्ट प्रडाक्सनाव दङ टटेल 7 टा। जुनियर डिलिं एसिस्टेन्ट ट्रेन्सपर्टआव दङ 3। जुनियर साइन्टिफिक एसिस्टेन्ट जिअ'फिस बेयाव दङ 5। जुनियर टेकनिकेल
एसिस्टेन्ट सार्भेइंआव दङ मोनथाम भेकेन्सि लोगोफोर जुनियर मटर भेहिकेल ड्राइभार बेयाव दङ मोनसे बेबायदिनो दङ जुनियर टेकनिशियान 23 जुनियर बेनाव दङ जुनियर टेकनिशियान वेल्डिं बेयाव दङ मोननै जुनियर टेकनिशियान डिजेलाव दङ 9टा बेबायदिनो दंबावो आरोबाव जुनियर टेकनिशियान इलेक्ट्रिकेल बेयाव दङ 29टा भेकेन्सि लोगोफोर जुनियर टेकनिशियान प्रडाक्सनाव दङ मोनबा जुनियर स्लिंगार काम रिगार बेयाव दङ मोननै जुनियर एसिस्टेन्ट एकाउन्टआव दङ मोनसे जुनियर एसिस्टेन्ट बेबायदियैनो दंबावो जुनियर फायार सुपारभाइजार दङ जुनियर टेकनिशियान एसिस्टेन्ट दङ केमिस्ट्रि जुनियर फायारमेन दङ टटेल 12टा दा टटेल जोंना दङ भेकेन्सिया दङ 64टा भेकेन्सि लोगोसे एक्स सार्भिसमेननि थाखाय 22टा रिजार्भेसन दङ टटेल बेयाव दङ एससिनि थाखाय टटेल एससिआव दङ जोंनिया भेकेन्सिया 8टा बेनि उनाव दङ एसटिआव मोनबा ओबिसिआव दङ 35 इडब्लिउएसआव 8टा बेनि उनाव दङ आनरिजार्भआव 108टा बेनि उनाव दङ टटेल 164 आरो रिजार्भेसननि 22टाखौ लानानै टटेल 186टा भेकेन्सि दङ लोगोफोर बेनि उनाव जों नायगोन बेनि जि एजुकेसनेल क्वालिफिकेसन बे साख्रि मावनो थाखाय जोंनिया बेसेबां फरायनाय जानांगोन नङा होमबा बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि आं लोगोफोर नायाव दङ सेलारिया लोगोफोर सेलारिया जागोन जोंनिया पस्ट लेभेला जागोन जोंनिया पस्ट लेभेल F1आव दङ 29,000निफ्राय जागायनानै 90,000 सेलारि मोनगोन लोगोफोर बेनाव दङ F1 लेभेलाव A1 लेभेलाव दङ 26,000निफ्राय जागायनानै 87,000 सेलारि मोनगोन बेनाव दङ W1 लेभेलाव दङ 24,000निफ्राय जागायनानै 57,000 सेलारि मोनगोन लोगोफोर बेनाव दङ बेयाव दङ मा दङ एजुकेसनेल क्वालिफिकेसन जुनियर इन्जिनियारिं 3 इयार डिप्ल'मा इन सिभिल इन्जिनियारिं जानांगोन लोगोफोर जुनियर इन्जिनियारिं 3 इयार डिप्ल'मा इन इलेक्ट्रिकेल टेकनिशियान इन्जिनियारिं MSc खालामनाय जानांगोन जुनियर इन्जिनियारिं 3 इयार डिप्ल'मा इन इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं बेफोरबायदिहाय बेनाव दंबावो जोंनिया जुनियर टेकनिशियानाव जानानै क्लास 10 पास जाबानो जागोन लोगोसे साइन्स साबजेक्ट थानांगोन आरो ट्रेड सार्टिफिकेट थानांगोन फिटिंनि बेनाव जुनियर टेकनिशियान वेल्डिंआव थानांगोन क्लास 10 पास जाबानो जागोन लोगोफोर लोगोसे मा थानांगोन जोंनिया बेयाव साइन्स साबजेक्ट थानांगोन आरो माने ट्रेड सार्टिफिकेट थानांगोन वेल्डिंनि जुनियर टेकनिशियान डिजेलावबो एखेयानो जोंनिया ट्रेड सार्टिफिकेट डिजेलनि थानांगोन आरो क्लास 10 फरायबानो जागोन होनना बुंदों जुनियर टेकनिशियान इलेक्ट्रिशियान बेयावबो एखेयानो क्लास 10 पास जानांगोन लोगोसे साइन्स साबजेक्ट थाथारनांगोन लोगोसे ट्रेड सार्टिफिकेट थानांगोन इलेक्ट्रिशियान ट्रेडनि थारमाने दा बेनो लोगोफोर जायफोरा ITI फरायदोंमोन बिथांमोननि थाखाय बिराद मोजां खाबु लोगोफोर ITI फरायनायफोरनि थाखाय बिराद बुरजा भेकेन्सि दङ लोगोफोर सब गासैबो फ्राय पस्टआनो ITIनि सायाव सोनारनानै दङ लोगोफोर दा नोंथांमोना बेनि जि PDF बेनिखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय आं बेनि भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव बेनि जि माबा बेखौ डाउनलड खालामनायनि लिंक बेखौ होनानै दोनखागोन लोगोफोर नोंथांमोना बेयाव थांनानै नायबानो जाबाय दा बेयाव दङ एजखौ खोन्थानोसै आं एजआ दङ अर्थात F1 A1 पस्ट लेभेलाव जानांगोन जोंनिया SCफोरना जानांगोन मेक्सिमामा 35 इयार्स आरो मिनिमामा 18 इयार्स जानांगोन होननानै बुंदों लोगोसे दंबावो F1 A1 लेभेलनियाव जानांगोन STफोरनिया SC आरो STफोरनिया मेक्सिमाम 33 इयार्स आरो मिनिमाम 18 इयार्स बेनि उनाव दंबावो लोगोफोर W1 लेभेलाव जानांगोन जोंना एसआ 32 आरो मिनिमामा 18 इयार्स बेनि उनाव दंबावो जुनियर एसिस्टेन्ट अपारेटर हेभि इकुइपमेन्टनि थाखाय जानांगोन एसआ 40 इयार्स मेक्सिमाम आरो मिनिमाम 18 इयार्स जाबानो जागोन होनना बुंदों लोगोसे एज रिलेक्सेसन होदो लोगोफोर बेयाव एज रिलेक्सेसन SC STनि थाखाय 15 बोसोर रिलेक्सेसन मोनगोन आरो 13 बोसोर रिलेक्सेसन मोनगोन OBCनि केन्डिडेटफोरा लोगोसे 10 बोसोर रिलेक्सेसन मोनगोन डिसेबल सेल्फ रिलेक्स जाय मानसिफोरा डिसेबल बिसोरनि थाखाय 10 बोसोर रिलेक्सेसन एक्सट्रा होनाय जागोन होनना बुंदों लोगोफोर दा दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानो आरो जायफोरा आं चेनेलखौ मोजां मोनदों नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबा जुदि गोदान दंब्ला बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेल आइकनखौबो थुनानै जाहाथे
आंनि चेनेलाव होनाय गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ मोननो हायो लोगोफोर। आरो नोंथांमोना बेनि जि PDF बेखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय, मानोना बेयाव बिराद बुरजा मायबा मायबि होसोनाय दङ। बेखौ होबाय थायोब्ला भिडिअ जोबोर गोलाव जागोन। ओंखायनो दिनैनो आं बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेनि जि PDF बेखौ डाउनलड खालामनानै ला। आं बेनि डिसक्रिपसन बक्सआव बेनि लिंकखौ होनानै दोनखागोन। नोंथांमोना बेयाव थांनानै डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।